सिख्लाफोरनि आसिफोर गोलावमायनि मा जायो मिथिगौ सेंग्राफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैहाय गामियावनो थानानै ब्लग खालामगोन आरो नोंथांमोननो देखायगोन आरोना जोंनि बे फिसा दखानखौहाय नोंथांमोननो देखायनो थांगासिनो आङो बे रेकर्डिंआवहाय सासे मानसिया आंनोहाय ओरैबायदि कमेन्ट हरदों आरोना माने आंखौहाय बुंहरदों नोंथ' हिन्दु ख्रिस्टान बोखावग्रासो होननानै बुंहरदों आंखौहाय माने बिनिनो आङो बिथांनो दिनैहाय रिप्लाइ होगोन ओमफ्राय आङो बेखौनो बिथांनो देखायनो सानदों आरोना बिथांखौहाय देखायहरनो सानदों जोङो बेवहाय सैलायाना सैलायो नोंथांमोना नायलांबाय थाना भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोननो आङो देखायलांगोन थ' जोंनिया बेयावथ' गोबां मिक्स दङ हिन्दु ख्रिस्टान गोबां मिक्स दङ जोंनिया लागाय लाथाय दङ सोरबा सोरबा माइ गायसिगोनलै दुब्लिफ्रा बिराद मोजां नुबाय नै सिंग्रा जानोसै लोगोफोर सिंग्रा लुबैयो नामा नोंथांमोनाबो बे सिंग्राया बेसेबां मिथिगौ 5 रांनि Aduh, bisa gak ada ya? Saya gak ada. Dahana थाहैनो सिगां उफाय गैलालै लोगोफोर भिडिअ खिथानो आपल'ड होनो रोङाखै रिसार्च होनो रोङियानो दाखालि अननानै जोंनि बे निउस अला प्रान्जल बिथाङा प्रान्जल नार्जारिया बिसोर 149नि सोनांगौ ना बेजों जा मोनफा मोनफा भिडिअ आपल'ड होगासिनो दङ ओंखायनो बिथांखौ साबायखर बावहरबाय आं दिनैहाय आङो 149नि रिसार्च सोना हरनायनि थाखाय बेजोंनो आं मोनफा मोनफा भिडिअ होगासिनो दङ जोबोद गोजोननाय थाबायलै प्रान्जल नोंथां बारलाङो जाखांबाय गैला जोब्बाय केजि बेसे लायो जोंनिहाय खिथाहरदो दे बेसेबां गोलैयो केजियाव जोंनि ओरैहाय केजिलै हा 280 हाय नुलाय बेवहाय सालायसो दिन्थिग्रोबावोलै होजोबखानाय आं होद बावनो सा आरो नै होद दायो नुयो आङो आजिखालिखि केमेरा गिबावो नालाय दाय गोनांफ्रासो गियो जोंनि दखानाव मा मोनो नै लोगोफोर माखौथो केमेराखौलाय एफाराब गिनांगौ जाखो माबा बुथारनायथां माथांलाय खान्थाल मेवा ओमफ्राय गय खाख्लुबाय सोरबा लाजिनानै खुमब्रा भल हगार थाइबें बानलु रासा मा थाइसेयाव बेसेनो लाखो थाइसेयाव 10 थाखा बुयो 10 थाखा बबे बै गोलैया 10 थाखा नामा बे गिदिरालाय जानांगौलै बोथोरनि नामालाय औ जानांगौरा बोथोरनि जानांगौ बेनो जाबाय जोंनि फिसा दखान ओरैबो बानलु थानलु मा नांगौ थाजा बिना मेडिसिननि बाजै दाग्ले बाजै नों जारौ बाजै नामा जारौ दा मोजां खायदांनोहाय ओइ
बाजै दाख्लै सासे मानसि आंखौ ओरैबायदि नुदों आंलायनो खृष्टान हिन्दुबो खावग्रा जाहैदों मायावदि नुदों मिथियालाय सोरथाय अबे जायगानि गोदोसोनायथाय नै सिं सिं नंगौबो खोमा ओंखायनो जाबाय बाजैनो बाथौ गाखोनोल' माखिजों मिथिबाय एकदम लाजाद्राय खाखैनो कमेन्ट हरनाया बे खनसे दालाय मोदाय हमजानायनि रेकर्डथिं हगाराखै आं मासनि स्रि भाइरेल खालामनानै बेयाव दालाय गैयामोन बेखौ लानानै बुंदों जानो हागौ मानसिया नंगौना नङाथाय होनलायनाया बुङा आं बेबा फेक ना रियेल जाखो भिडिअबो खेबनानै हगारनो रोङा रियेलब्ला भिडिअ खेबनानै हगारब्रा हायोब्ला माथो सिरि सिरि भाइरेल खालामनायनि गोनांथि दङ मानदों गाबोन मानदोंनो दा जोंनि दखाना बेखिनियानो नोंथांमोननो देखायबाय आरो थांनाय बोसोरावबो आङो देखायदों नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो लाखिथ'नोसै लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनायसै माने गामिफ्राव बारा खेबजालाबायालै सोरबा रायखोमालाबायो बहाय एकदमबारे रायखोमादोंबाथाय गोसोफ्रानो खोमसि मोनबाय थायो सोराङा जै जुदि सोरांखौ रायखोमादों गोसोआ आंनिया सोराङा मालाबाबो खोमसि मोनबाय थायो ओमफ्राय साबसक्राइब गोजाखौ थुनानै थां एकदमबारे बेखौ थुवाबायथाय माबा बावदों थायो आं ओमफ्राय बे गान्थाया बेलाय बेखौ थें बुनानै थां ओमफ्राय लास्टआवहाय माबा खिथा थांनोसै नोंथांमोननोहाय सिख्लाफोरनि आसिगुर गोलावमायनि मा जायो मिथिगौ सेंग्राफोर मा जायो दे बुंदे हायोब्ला आसिगुर गोलाव माने गुन्थुंनि गुंखिया साबजानाय बाजैनि गोलाव मोदायनि बायदि दंथारखायोना सिख्लाफोरनि गोलावनो बिसोरनिया माने गुंखिया गुन्थुङा साफा थाबाय थायो